Hira Sarania, Naba Kumar Sarania, बिथाङा नमिनेशन जमा होदोंमोन नाथाय बिनि नमिनेशना रिजेक्ट जाबाय। बिनि नमिनेशना रिजेक्ट जानाया जेबो गेदेर बाथ्रा नङा, नाथाय सबसे गोमोथाव बाथ्राया जाहैबाय गिबियाव बियो बर' कसारी बिबादि जानानै 10 बोसोर गादियाव जिरायबोबाय, 10 बोसोर बे एमपि जानानै जाबोबाय। नाथाय दा हरखाब जों मा मोनसे खौरां नुनो मोनदों, बे खौराङा आंनि थाखाय जोबोद शकिं। माने मानिनांगोन आरो बिथांखौ, माने बिथाङा एमपि जानो इमान इसा, गादियाव जिरायनो एसेबां इसा, बिथाङा मा खालामदों बे बाराव खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बे बाराव राभानि मा होनो पार्टी राभा ना मा होनखो बेबायदि राभानि सार्टिफिकेट एसटी सार्टिफिकेट लानानै नमिनेशनखौ जमा होदों जाहैबाय आरो जायनि जाउनाव डाइरेक्ट रिजेक्ट बेबायदि खौराङाव ओंखारनानै फैदों। दा साननो गोनां बाथ्राया जाहैबाय बिथाङा माने सबसे शकिं, आंनि थाखाय जोबोद शकिं। बिथाङा मोनसे ना मोनसे जायखिजाया राहाजों एनि वे बिथाङा मा खालामनो नागिरदों नमिनेशन जमा होनानै बेखौ एक्सेप्ट जाहोनो नाजादों, बेखौनो जों बुंनांगोन। स' मानिनांगोन आरो बिथांखौ जे जायखिजाया क्लुनि थ्रुयै जायखिजाया लामानि थ्रुयै बिथाङा हाबनो नागिरदों आरो बेखौ जों नुनो मोनदों। अबयसे बिथांखौ मानिनांगोन, बिथाङा नाजादों, जुजिदों, जिहेतु जुजिनायनि लामा दं नालाय जुजिदों आरो बिथाङा। नाथाय सबसे आसरित बाथ्राया बेनो बिथाङा खमसे खम एसेबां माने मानसिफोरजों बायदिसिना बुंजाबाय, एसेबां गोबां रोखोमै बिथाङा गावबो फेज जादों, गावबो मिथिगौ। जुदि रियेलिटिखौ गाव मिथिगौबा बिथाङा एसेबां जोबथाबनो गोनांथि गैयामोन होननानै आं सानगोन आरो 10 बोसोर एमपि जाबाय, बिथाङा जोबोर अभिज्ञता दङ। बे हिसाबै बिथाङा एसे फावसायथ'नानै थायोबा गावनि इमेजआबो मोजाङैनो थागौमोन आरो। नाथाय बिथाङा मा नुदों माने अरायबो जायखिजाया एनि वे नाजानायखौ जों नुनो मोनदों। पलिटिक्सआ ओरैबायदि डेन्जार बुस्थु, डेन्जार बिथिं, बेवहाय लाजिनाय गिनाय सब सोलियो ना। लाजिनाय गिनाय बेफोरखौ माने सब दोनथ'जोबनानै सोलियो आरो मानसिफ्रा। बेनिखायनो गावनि आइडेन्टिटिया जि क्राइसिसआव दङ, गावनि आइडेन्टिटिया माने गावखौनो भस्म खालामनायनि मोनसे थासारियाव दङ। गावनि जि अबस्था, गावनि जि थासारि, बबेखानि बिथाङा जुजियाबा राहा गैया। दिनैनि तारिखाव जुदि बिथाङा जुजियाबा आइडेन्टिटि क्राइसिसआ बिखौनो मा खालामनो हागौ, ग्लब मोननोबो हागौ, जेलावबो थांनो गोनां जानो हायो। बेनिखायनो एनि वे जुदि गावदि कसारी बा गावदि एसटी बा जायखिजाया राभायानो जा, जायखिजाया मथथे एसटी ट्राइबेल बेखौ जुदि प्रुभ खालामनो हायोबा गावदि फिउचाराव जेलाव थांनो नांनाय नङा। बेखौ बिथाङा बासायनो नागिरदों। आसल जाहोना बेयो नोंथांमोना थारैनो जुदि बुजियाखैबा, बेनिखायनो बिथाङा जोबथा माने लिमिटहालागै माने बिथाङा जुजिनायखौ जों नुनो मोनदों। थांना थानो थाखाय मानसिया दावहा नांनो गोनां जायो, बेनि मोनसे प्रुफ बिथाङा जे थांना थानो थाखाय माने गावनि जि स्टेटास, बै स्टेटासखौ अराय सम बजायना लाखिनो थाखाय जे गावदि एसटी ट्राइबेल बेखौ थियै लाखिनो थाखाय बेनि रियेलिटिया दि रियेल, बेनि रियेलिटिया दि रियेल जे गाव एसटी मार बेखौ प्रुफ खालामनो हायोबा गाव अरायबो सन्मानखौ मोनबाय थागोन आरो गुबुन जायफोरा बिनि हेंथा खामानि मावदों बिसोरखौ मा खालामनो हागोन, नेवसिनो हागोन, बा बिसोरखौ मा खालामनो हागोन, एसे डिमरलाइज, बा बिसोरखौ मा खालामनो हागोन, नंखाय होनना प्रुफ खालामनाय जागोन। स' बे मोनसे रोखोमनि दावहायानो, सार्भाइभेलनि दावहा। स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बिथाङा मानो मोनसे नङा मोनसे राय बेबायदि नमिनेशन फाइलखौ होदों। दिनैनि थासारियाव बिथाङा गावनि आइडेन्टिटिखौ माने पास्टआव जियानोमोन, खिन्थु प्रेजेन्टआव बिथाङा जि एसटी ट्राइबेल बेखौ प्रुफ खालामनो नाजाथाबाबा जेबो लामा गैया आरो बे जोंनि थाखाय जोबोर शकिं। एसेबां मानसिफोरजों बायदिसिना बुंजाबाय, माने एसेबां प्रुफ होबाय, गुबुन मानसिबा जानो हागौ बेखिनियावनो बिथाङा गावनो रिजाइन होगौमोन बा गावनो साइड जाना थागौमोन, जसिनानै थागौमोन। नाथाय बिथाङा बेबायदि खालामाखै। बिथाङा माने सरकारजोंबो चेलेन्ज, हाइकर्टजोंबो चेलेन्ज, बिथाङाथ' पलिटिकेल कनस्पिरेसिस होननासो बुंबाय थादों। जोबोर आसरित आरो आंनि लाइफआव सबसे आसरित आं बेखौनो सानदों दा बिथाङा माबायदि जोबथाबबाय थादों। खायसे मानसिबाथ' मा जागोन, मालांखौनो साइड जागौमोन। स' बिदिब्ला आंनि रिएक्सना बेखिनियानोमोन। नोंथांमोना मा सानो, बिथाङा मानो बेबायदि खालामबाय थादों, बेनि जाहोनखौ नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसेथ' आइडिया मोनबाय। दिनैनि तारिखाव बिथाङा जुदि बेबायदि जुजियाबा, जुजिनाया कर्तब्य बिनि, जुजियाबा मा जानो हागौ, जेलावबो थांनो गोनां जानो हायो फिउचाराव। थेंक इउ।